मा नाया गं थानाया आंथ' नुफेराखै सुन्दायसो दं ना सुन्दाय नायाबो गं दंब्रा होद आं नुफेराखैलै नुफेराखै मा नाया गं दं मागुरासो दं खोमा मागुरालाय सुन्दायसो दं सुन्दायसो दं बारजाखौनो होनदों खोमा बारजा बारजा नङालै गं गं गैयालै नाया गं गैया फुख्रि नायासो जागोनदां फुख्रि नाया नों मिथिया आरो गङै ए मा मिथिलाया जाखो सुन्दायसो होनो नाथुरा गं गैया नाथुरालाय मा बे रोदा बेनाबो सुन्दाय गंब्रा बेयो गं आरो गं दङ बिसिना दारि दारिसो दंजोबो सोब नायानो मा गोरि फिथिख्रि बिसिनावल' सुन्दाय गैया आरो मागुर सिंगि बिसिनाव सुन्दाय दं बिमा बिफानि अननायाव जोनोम जाबाय बेनिफ्राय बे जोनोम जानाय खुदियाया बिमा बिफाखौ बुबाय बे उनाव मा जागोन गावबो बायदि बुजाफिनगोन खोमा गावबो बुजाफिनगोन खोमा साननायाव आरो ओरैनो बिमा बिफाखौ बुनाया मा जागोन बुंनाय बिमा बिफाखौ जुदि बुयोब्ला बिमाफोरखौ बुयोब्ला थाब नांगोन आरो आरो ना बिमा बिफाखौथ' बुनो मोना जोनोमनिगिरिखौ ना होमबा जायफ्रा अख्रायनो बिमा बिफाखौ बुयो बे देनांहाय फिसालाजोंथ' बुजागोन रायजोफोरजोंबो बुजागोन अख्राबा नङा होमबा दा बिसोरखौ मा होननो सानो बे गथ'आ अख्रा थायो गोदोनिफ्राय बिमाबो मिथिया बिफा बुलाबायो गावबो बेनो देनाय फिसाफोरजों बुजाफिननो हागौ सोरबा सोरबा गोदोनि मानसिफोर बायदि बुंदों बिफाखौ बुनो नाङा हाबबो सोरबा सोरबा आरो बुवा हाजार खेराइथों एसे सोरबा सोरबा बुवाना बिमा बिफानाव बाइक बिबाय अख्रायनो ओमफ्राय बिमा बिफाफ्रा होबाय दा होथारनांसिगोन उफायथ' गैया बिमा बिफाया बा गावबो रायजो जाबाथ' अख्रा खालामोना अख्रा खालामनानै गाव बाइक बिबाय बिमा बिफानाव गावथ' देनां रायजो जानानै गथ' गथाय मोनबा होनो हागोन ना हायामोन होनो हागोन गाव साखरि मावना मोनबाय थाबालाय बेयाव मोननो हायो साखरि गैयाबा हा हुआबोथ' फाननानैसो हा सोरखौबा नुयो थारमाने आं माहाजोन आंहा जेबो जोबनो गैया फैसा थाखा माइ दै जानाय लोंनाय जेबो टेनसन गैया होननानै नों आंखौ सोरखौबा गैयि मानसिखौ मुगैयोना बे मा जागोन बोरै मिथियो सोरनिबा दिनाव फरागाफ्रा बै बिनि फिसाफ्रा हा हुआथ' रानबायना हा हुखौ राननानै दानाबा बेहाबो फिसाया साब्रै गाहाम जाबाय बेनि फिसाफ्रा दा बिस्राबो फुरागासे जानांगोन बिराद खस्थ' खालामनांगोन बिराद खस्थ'यै जानांगोन आरो ओमफ्राय उनावहाय बेनि फिसौफ्रा देरबासो बा होमबासो उफाय जागोन खोमा सोरबा सासेसो बोलो गोरा जाना फैबा दा बिनि फिसाफ्रा मावनानैबा जाहोनो हागोन ना हाया उनावबा मा खोथा फाला बदलसो फाला बदल बिदिनो जासिगोनलाय ओंखाम फाला नङा दालाय फिसा जालांसिगोन सोरबा माहाजोन जासिगोन माहाजोन फिसाफ्रा
सोरबा जानो गोरोंफ्रा माहाजोन जागोन सोरबा जानानै दुखिया जालांसिगोन बेबो मिनि जासिगोन आरो बेहाबो सोरबा गैयियाबो माहाजोन जालाङोलै जाया होमबा जायोब्रा ओमफ्राय सोरबा सोरबा दे नांलाय खमलाय जायो बुलाय सुलाय जायो सोलायोब्रा बिदा फंबाय सोलायो आरो सोरबा बिगासेयाव बिगानैबो मोनजानो लुगैयो बिमा बिफानि सम्पतिखौ नांलाय खमलाय जायो हा सिमाफ्रावनो बेफोरबायदि बिदा फंबायजों दालाय खोनायो माथो इउटुबफ्राव टिभिफ्राव बायदि बायदियाव नायनानै दालाय खोनाया हा सिमानि माथो रुवाजों होजाबाय नोलै होना ओइ उमुगा रुवाजों होजाबाय नोलै फंबायजों होना हा सिमानि गेजालायनाय एरिलायनायाव बे माने गावनि मिलायनानै जानो रोङाखै गावनि फंबाय असेखौनो सैया बेखार जादों गावनि दुगा दुगा होननानै लायो गावनिसो नांजोबगौ होननानै राननानै लायाखै मोजां समाननो बेवाइफोरजोंबो मोजां मिलायाबा फिसायनो बेवाइफ्रा फंसे फंनै होनना होबाय फिसायाबो रागा जोंफ्लांबाय देफ्लांबाय बिदि जागोन आरो माथो खालामबावनो मिलायनानै जानो रोङियाव जानो बिदा फंबाय बिमा मासेनि फिसा जानानै आरो गाव अनलायनानै जानो बाबायबा ओंखायनो रागा जोंजागोन बेयो फंबायजों देजागोन बेबो रागा जोंखांगारगोन ना आंबो मोननो गोनांखौ मा मोनाखै होननाय बिदि गोसोआवबो गाज्रि मोनो नांगौ आंनिबो देथाबनानै आं थानोसै बे साननानै